खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिजेपि पलिटिकेल पार्टिनि सासे एजेन्टसो, जायनि थाखाय जोंनि बर' हारिनि बिखायाव थानाय प्रब्लेम इस्युफोरखौ जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थांखियै जोंनि बर' हारिनि सुथुर बै गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारखौसो भट होनानै देरहासार होहरनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौ थांनाय मोनसे समाव बिथाङा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै खावलायदोंमोन। जुदि दिपेन बर' बिथाङा बिजेपि पलिटिकेल पार्टिनि सासे एजेन्ट महरै खामानि मावाखैमोनब्ला अब्ला बै थांनाय मोनसे समाव मा थांखियै मा एजेन्डा लानानै आरो मा जाहोननि थाखाय जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरखौ जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थांखियै सुस्रांनांगौनि बाथ्रा बुंनानै बै गुबुन हारिनि लिडारखौसो भट होनानै देरहासार होहरनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौ खावलायदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै नोंहा मानि मा आंखाल जादोंमोन, मा गोनांथि दंमोन बै गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौ खावलायनो मा गोनांथि गोग्लैदोंमोन, मानि मा आंखाल जादोंमोन? बे हारियानो जोंनि बर' हारिखौ बे आसाम स्टेटनिफ्राय फोजोबस्रांनो थाखाय बेसेबांबा गोलाव समनिफ्राय बायदिसिना बिथिंनि लामाजों जोंखौ गादबबोनो गाख्रेबबोनो फोजोबस्रांनो नाजाबोबाय थादों। दिनै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि सिगां हाजार बार सानग्रोदोना सानग्रोदिया? हाजार बार सानग्रोदोना सानग्रोदिया? दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ एसेबां गोरलैयै एसेबां इजियै दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि खोमा सेराव मेगननि नोजोराव नोङो बुंनानै थांबाय। अब्लाबो दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि गोबां बर' फिसाफ्रा बे बाथ्रानि लाइनखौ लानानै जेबो सिरियासआनो गैबावा। दिनै बिसोरो गावनि बेक्तिगत मुलाम्फानि थाखाय जोंनि बर' फिसाफोरखौ गुबुन हारिनिसो माने भट थुनो दिनै इउज खालामबाय। दिनै दिपेन बर'नि बेफोरबायदि बुंलांनाय बाथ्रानि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मावथिफ्रा रागा जोंनानै दुखु मोननानै जेबो मुलाम्फा जाया। नोंथांमोनाबो दिनै गोथौ गोसोजों सान बिथांनि बुंलांनाय बाथ्राखौ थारैनो गनायथावना गनायथाव नङा। नोंथांमोनाबो दिनै गोथौ गोसोजों साननानै नाय। 60टा सिट बानायनानै बिसोरनोबो हगारनांसिगोन। गसाइगाव सिट, बिजनि सिट, एमएलए सिटफोरखौ हगारनांसिगोन। बिनि थाखायनो खुगायाव सिरायगुलि अरनानै सोमावसारदोंमोन नामा? बिनि थाखायनो राजा लामायाव ओंखारदोंमोन नामा? बिनि थाखायनो रोजा रोजा बर' फिसाया जिउ गारनांबाय नामा? जोंनियाव सोंलु फैदों दिनै। जों कुनु कमप्रमाइज खालामनो हाया। जोंनि मोन्थाइखौ जोङो रावजोंबो कमप्रमाइज खालामनो हाया। प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव खेबसेब्लाबो पलिटिकेलि डायलगखौ मारिनानै रायजो राजानि ब्रेनाव माने डाइभार्ट खालामनानै दोननो नाजाबोदोंमोन, जाहाथे फैबाय थानाय समाव बाइसेन्सआव प्रमद बर' बिथाङा पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयोब्ला बै बिथांनि पलिटिकेल डायलगा बिथांनि पलिटिकेल केरियाराव माने खामानि हैनाय। आरो बिथाङा माब्लानिफ्राय मा समनिफ्राय बांसिनहाय बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव पलिटिकेल डायलगखौ मारिबोनो हमदोंमोन बै समखौबो जों दिनै गोसोआव दङ। बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जायागौमानि मालाबाबो कमप्रमाइज खालामा होननाय बाथ्राया जोंनि बर' हारिनिनो बर' फिसाफोरनिनो मोनसे थांखिखा। नाथाय बे बड'लेण्ड मुभमेन्टखौ जेब्ला प्रमद बर' बिथाङा लिडिं खालामदोंमोन गावनि इयुन फिउचारनि पलिटिकेल केरियारखौ नोजोर लाखानानै बिथाङा जेब्लायबो माखासे पार्सनेल पाब्लिक गेदारिंनि बेनिफिट्सखौ आन्दोयै माने बिथाङा लाखाबोबाय थादोंमोन, जायनि थाखाय बिथाङा मोनफ्रोमबो बड'लेण्ड मुभमेन्टआव गोबां रोखोमनि गोबां माने डायलगफोरखौ रायजो राजानि सिगाङाव मारिनानै गोमो होनानै फैदोंमोन। नाथाय आन्दोआव बिथांनि माइन्डआ बेलेग। दिनै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै सोमावसारनायनि मिनिंआबो लाथिख' जाबाय, जिर' जाबाय। दिनै लाथिख'खौ सोर खालामखो? प्रमद बर' बिथांमोनानो दिनै खालामदोंना? गावबा गावनि पार्सनेल बेक्तिगत मुलाम्फानि थाखाय बिथांमोना दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावनानै लाना फैनाय जाबाय। प्रमद बर' बिथाङा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामदोंमोन बै समाव जोंनि बर' हारिनि सुथुर बै गुबुन हारिखौ बिथाङा गोरा गोरा रावजों माने सोंखारियोमोन। नाथाय बिथाङा ओरैनो सायावल' सोंखारियोमोन जानो हानाय। दिनैयो जाय हारिया जोंनि बर' हारिनि सुथुर बै हारिजों लोगो जानानै बै हारिनि हेफाजाब लानानै प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैनानै बिटिसिनि सिएमनि सियारखौ मोननो थाखाय खाबु मोनदों। दिनै जोंनि बर' हारिनि सुथुर बै गुबुन हारिफोरनि हेफाजाब मोनामोनब्ला प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव सिएम जानो मालाबाबो हायामोन। थोंजों बुंखाबाय आङो। आरो बेराफारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे पावारफोरखौ बाहायनानै बिथाङा गावनि पलिटिकेल केरियारखौ गावनि पलिटिकेल पार्टिखौ दिनै गोख्रों खालामनो नाजाबोदों आरो नाजाबायबो दङ।
बेखायनो आं बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि जेसेबांखिनि मावथिफोर दङ नोंथांमोना पलिटिकेल खैसानिफ्राय गोजानाव थानो नाजायोब्ला मोजां जागोन। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबा पलिटिकेल लिडारनि बा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि खामानि मावनो थाखाय दानानै होनाय जायाखै। दिनै जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि बा सोरबा पलिटिकेल लिडारनि खामानि मावबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' समाजनि गेजेराव सानफ्रोमबो दुंहाव थासारिया सोमजिबाय थागोन। गुबुंले बारहावाया बांसिननिफ्राय बांसिन जानो सुजुग आरो सुबिदा मोनगोन। जायनि थाखाय दिनै बिटिआर एकर्डनि उनावहाय जोंनि माहारिनि गेजेराव गोबां रोखोमनि आलाय सिलाय दुंहाव थासारिफोरा दिनै सोमजिनो सुजुग आरो सुबिदा मोनगासिनो दङ। दिनै जोंनि बर' समाजनि गेजेराव ड्राग्स लाग्रायाबो दिनै बांसिननिफ्राय बांसिन जानो हमबाय। दिनै जोंनि बर' समाजनि गेजेराव बर' बिमा माहारिनि माखासे बर' बिमा माहारिफ्रा माने गोसो बायदि गावबा गावनि सोलेरखौनो ससियेल मिडियानि गेजेरजों भाइराल खालामलाबायना लानो थाखाय दिनै गोरलैयैनो सुबिदा मोनदों। बेफोर माबोरै जालांजोबखो? जेराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे पलिटिकेल पेकेजजों मोनसे पलिटिकेल बेन्दोंजों खानानै दोनजाबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बै माखासे मावथिफोरा जायफोर मावथिफोरा पलिटिकेलि खैसाजों खानानै दोनजादों बिसोरा माहारिनि थाखाय खामानि मावनो दिनै सम गैया। दिनै पलिटिक्सनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै बिथांमोना दिनै टटेलि बिजि जानानै थायो। जायनि थाखाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव बर' समाजनि गेजेराव बर' समाजनि नेमखान्थिनि बारगा गोबां रोखोमनि गाज्रि थासारिफ्रा दिनै बांसिननिफ्राय बांसिन सोमजिनो थाखाय सुजुग आरो सुबिदा मोनगासिनो दङ। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं बुंनाय बाथ्राया? बेखायनो आं मोनसे बाथ्रा खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर बिबानगिरिफ्रा पलिटिक्सजों थोंजोङै नङाब्लाबो इनडाइरेक्टलि सिंजों पलिटिक्सनि खामानि मावबाय दङ नोंथांमोना हानायमानि थाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ एंगारनानै पलिटिक्सआव डाइरेक्ट थां। जोंहा नोंसोरखौ बादा होनांगौनि दरखार गैया। नाथाय नोंसोर दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाव थानानै पलिटिक्सनि खामानि मावनो नोंसोरखौ सोर अथरिटि होदो? सोर राइट होदो? सोर मोन्थाय होदों? नोंसोरखौ दिनै सोर मोन्थाय होदों? नोंथांमोना दिनै डिसाइड खालाम। दिनै माहारिनि खामानि मावनो ना पलिटिक्सनि खामानि मावनो? दिनै नोंसोरखौ माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिराव गोथार सानस्रि सोदोमस्रियाव गसंनानै पलिटिक्सनि खामानिखौ जों मालाबाबो मावनो होनाय नङा। सिदा बुंखाबाय आङो, थोंजों बुंखाबाय दे आङो। जेब्ला समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा सिंजों पलिटिकेलि खामानिफोरखौ मावबोदोंमोन अब्ला समनिफ्राय जोंनि बर' हारिनि गेजेराव बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि माखासे थासारिफोरखौ लानानै माखासे बाथ्राफोरखौ लानानै गावजों गावनि गेजेराव एना एनि जानाय, बुलायनो नागिरनाय, होसोनो नागिरनाय बेफोरबायदि माखासे गाज्रि थासारिफोरा बांसिननिफ्राय बांसिन माने जाबोनो हमदोंमोन आरो बे दिनैनि स्टेजाव बांसिनै जानायखौ जों दिनै नुनो मोन्दों। मानि थाखाय? दिनै मानि थाखाय? सोरबा लिडारनि बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि गरसे गरनै खुबैना हरनायाव दिनै जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादनि गोथार महर मुस्रिजों लोगोसे बे गोथार बेसेनखौबो दिनै फाननानै थेर बेथेर खालामलांनो सानबाय नामा? सिमाङावबो बिदि दासान मालाबाबो जानो होनाय नङा। दिनै जोंनि बर' हारिनि फिसाफोरा गावजों गावनि गेजेराव पलिटिकेल मेटारखौ लानानै बा बायदिसिना मेटारखौ लानानै नांलायबाय थायोब्ला बुलायलायनो नागिरबाय थायोब्ला जोंनि बे बर' माहारिया दिनै एसे गाबोन एसे आरो फैबाय थानाय समाव माला जोबस्रांगोन जों जेबोखौनो उदिस मोननाय नङा। जोंनि हारिनि माखासे इयुन जेनेरेसना दिनैनि बे समाव साननांगौ जोंनि बर' हारिया बायदिसिना बिथिंखौ लानानै दिनै गावसा गावसि जाजोबनानै दङ। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ माबोरैहाय मोनसे फिरफिलानि सिङाव दोननानै जोंनि बे बर' माहारिखौ बे बुहुमाव गोजौनिफ्राय गोजौ थाखोसिम जोङो दावगाहोलांनो हागोन बेफोरबायदि माखासे इम्परटेन्ट गोथौ बाथ्राफोरखौ लानानैसो जों दिनै खामानि मावलांनो नाजानांगौ। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? नाथाय दिनै सोरनिबा एसे एनै मोननायाव सोरनिबा गरसे गरनै खुबैना हरनायाव दिनै गावबा गावनि बेसेनखौ फाननायजों लोगोसे दिनै जोंनि बर' माहारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बेसेनखौबो दिनै फानगासिनो दङ बै दुलाराय बर' फरायसा आफादनि सानैसो बिबानगिरिफ्रा। सानबेसे बेफोरबायदि खालामनानै जानो नोंसोरलाय? बिनि साजाखौ नोंसोरो फैबाय थानाय समाव लानांगोन आरो लानो थाखाय रेडि जानानै था। दिनैनो सुद्रायनायनिबो सम दङ। बै गफुर लखिमपुराव 1988-89 मायथाइयाव हारसाफोरजों आसामिसफोरजों बर'नि गेजेराव दानलाय सुलाय जानायाबो ओरैनो जायाखैमोन मिथिबाय। क'क्राझार डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बांगालफोरजों दानलाय सुलाय खालामनायाबो ओरैनो जायाखैमोन मिथिगौ। बेफोरबायदि माखासे जारिमिनारि
गोथां जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ जों दिनै बावगारनो सानबा जानाय नङा। दिनै जाय बर' फिसाफ्रा जोंनि बे बर' माहारिखौ उदांस्रि खालामनांगौनि थांखियै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै जोंनि बर' माहारिनि थाखाय बावसोमलांबाय, बैसोरनि बेसेन गोसा बावसोमलांनाय जिउमाखौ जों जेब्लायबो सनमान होनो रोंनांगोन, सिबिनो रोंनांगोन। दिनै सोरबा पलिटिकेल लिडारनि माबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि गरसे गरनै गारना हरनायाव जोंनि बर' हारिनि बेसेनखौ लोगोसे बर' हारिनि थाखाय जिउ बावसोमलांनाय बै जोंनि हारिनि जोहोलाव जोहोलावजोफोरनि गोथार जिउमाखौ फाननानै जुदि जानो सानदोंब्ला बेखौ जों मालाबाबो चान्स होनाय जानाय नङा। आरो सोरबा बर' फिसाया जोंनि बर' हारिनि बेसेनखौ, जोंनि बर' हारिनि थाखाय जिउ बावसोमलांनाय बैसोरनि गोथार जिउमाखौ फाननानै गावबा गावनि लाइफखौ लाक्जारि लाइफ स्टाइल खालामलांनो जुदि सानदोंब्ला गोजानाव थाखा। सिदा बुंखाबाय आं, गोजानाव थाखा। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।